30थि बोसोरसालिया जथुमा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खुंफुंनो लानाय हाबाफारि बे माबायदि साखा-फारा? बे समाव नोंथांमोन रादाबगिरिनिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो साबायखर जासिबाय जे जोङो बे समाव जि जोंनि 28 आरो 29 डिसेम्बर बेवहाय 30थि बोसोरसालिया जथुम्मा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ बेवहाय खुंनायनि थांखि लादों आरो बे जायगायाव जों दिनै दंफैयो, नायगिदिंदों आरो बेयो खोब गोख्रैयै खामानिया जागासिनो दं। आंजों लोगोसे जोंनि जिल्ला आफादनि लेङाइ आफादगिरि दंफायो आरो बे आरसि बडिनिनो माने फाइनेन्स साब कमिटिनि दैदेनगिरि बिथां मिथिंगा सरगियारि बिथाङाबो जोंजों दंफायो आरो बिथांनि दैदेननायावनो खामानिया खोब गोख्रैयै जागासिनो दङ। आरो बेवहाय जोङो मोनसे गोख्रों माने आरसि बडि रायदाव आफाद जोङो मोननो हादों। बिथां सचिन दले, डक्टर सचिन दले बिथाङा सिमेन्ट सापरि जौमा कलेजनि गोरायुं, बिथाङा चेयारमेन हिसाबै दङ आरो आरसिनि जि मावफुं आफाद बिनि आफादगिरि हिसाबै मलेन्द्र नार्जारि बिथाङा खोब खामानि मावगासिनो। आरो बाव लोगोसे जोङो कनभेनर हिसाबै मोननो हादों बिद्देश्वर दैमारि, बिथाङाबो खामानियाव नांथाबगासिनो दङ। आरोबाव मोनसे गोख्रों मोनसे माने फाइनेन्स साब कमिटि मिथिंगा सरगियारि बिथाङा दैदेनगासिनो दङ आरो खामानिया खोब मोजाङैनो सोलिगासिनो दङ। जोङो मिजिंथियो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 30थि बोसोरसालिया जथुम्मा जागोन बेयो खोब मोजाङैनो जागोन। बेजों लोगोसे सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो 34थि बोसोरसालिया जथुम्माया बेवहायनो खुंफाजाबनाय जागोन। दा जोङो आसाबादि बेयो मोजाङैनो जागोन आरो बिनि जि साब कमिटिफोरनि खामानि मावनाय बियो गासिबो जागासिनो दङ। मोनफ्रोमबो साब कमिटियानो गाव गावनि खामानियाव नांथाबनानै दङ। जोङो मिजिंथियो जे बियो गोगोमैनो जागोन आरो लोगोसे बेवहाय जोंनो बे ओनसोलनि रायजोफोरनि न'खरफोरनि गामिफोरनि जोंनो मदद नांगोन, बे मददखौ जाहाथे होयो। आरो बेवहाय जोङो जोंनि जि गोनां गोनां आलासि बे गोनां गोनां आलासिफोरखौ जोङो लिंहरनाय जादों। गाहायै गाहाय आलासि हिसाबै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' सारा थागोन आरो बेवहायनो जर'खा आलासि हिसाबै रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि सारा थागोन आरो जोंनि BKWSनि चिफ मिहिनेश्वर बसुमतारी सारा थागोन आरो जोंनि माखासे आगुनि जिखिनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सावरायनाय जागोन। आरो जोंनि जिल्लानि सिङाव मोनद' दख'रा दङ, मोनद' दख'रानि गासैबो आफादनि दैदेनगिरिफोरा बिथांमोना थान्दै मेलाव बाहागो लागोन आरो जोंनि फैबाय थानाय समखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेरै दैदेनलाङो, दख'राफोरा बोरै बाहागो लाना दैदेनलांनांगोन, जिल्लाया बोरै बाहागो लाना दैदेनलांनांगोन, जोंनि जायगानिफ्राय बोरै माहारियारि आफादाव दैदेनगिरि सायख'ना हरनानै जोङो जोंनि ओनसोलखौ गुबुन गुबुन बिथिङाव दावगाहोनो हागोन, जौगासारहोनो हागोन, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु खामानि मावो दा बेनि सायावनो जोंनि थान्दै मेलाव सावरायनाय जागोन। आरो जोंहा मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजित हिसाबै मोनसे दैदेन आफादा 2 बोसोरनि थाखाय थायो आरो बियो जोङो दिनै 28 आरो 29आव 2 बोसोर जागोन। बेवहाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादबो गोख्रोङै दाना लानाय जागोन आरो जाय जाय दैदेनगिरि बिथांमोना जोंनि जिल्लाखौ मोजाङै दैदेनलांनो हायो बेबायदिहाय नोजोर बोनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ गोदान बिबानगिरि होनानै माने बिथांमोनखौ जोङो सायख'नानै लागोन। दा बे नोजोरजों दिनैनि बे आरसि बडिया खामानि मावगासिनो दङ गोख्रोङै आरो नोंथांमोना नुगोन दाबो बेवहाय बानायनायनि जोङो इसाराखौ नुयो। दा बेनिखायनो जोङो खावलायगोन जे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि गोख्रों मोनसे रायदाव आफादजों मोजाङैनो खुंजागोन आरो साखाथि फाखाथि थानाय गुबुन गुबुन हारिनि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा बेवहाय मदद होदों, जोंनि आरसि बडियाव दंफायो, बिथांमोनाबो जोंखौ खोब थुलुंगा होदों। ओंखायनो आसा खालामदों जे बे जोंनि जथुमाया खोब मोजाङैनो जागोन होननानै। गोजोन्थों।